Mani kau mahai sih. Estimate jehetu 10 tarik sok pai to thong jak lai. Tentative mo hai chongjak ha. Tentative estimate ke tabok jora tuile mane busse kamiro yakung su sok nai na ke sarma jaro. যতটুকু তা ইনফরমেশন মামানি জরা কানকে কাইব্রি জায়গা ইয়াকং শুনাই কুয়ারো শুনাই তাই বড় বড় নগরাই কমলাই কেউ 12 গরিয়া और बामपुर 12 गरिया फैसा बरो के पालै कैसा जगह नियम आचार माने मायं रok je na lai hole mani ba teug rok kisi rok oro ta wai tong mani nok mai le bahai ke khaija khojani se हामबाय मेडिया बन्द रंना आं जे खानामानि सिमानि बहकांके जे अरनियो तिनि चौबार संनाय संमानि जागावा सब किछु न तिनि वाइक्ला जेमन ता हि किसी वाइक्ला वाल हा थापा बहायनो वाइक्लाय खुरला हा बहायखायनो जत किछु जे सामुं नामने वाइक्लायनि खलायो याकवै बना आरो जागावा सुंजागो माइरं रं बो हायखायनो आरो तिनि बिसिं न सब संनाय बो बुलनाय बुलयाखै बना गलाव दावै तिसायरनाय बहाय मानिखौनो यं बहायनो उत संजाक बत संनाय जता कासला बसासे कताल मांगनाय सबस हंदे पातिनि हंदे बसासे पूरा कताल मांगनाय पाइरे कताल बहाय मांगनाय ता के ताकलाय तो अरनियो बाबा गोरिया बिया गोनांबो फायनाय हि खानामा बा अर मालाय फायनाय हि खोताबाय के एस ए हदा अखा हिसाबे हदानि ताबक जगा लाइमारले बाहाय रखनाय तो बत जों जतटुकु पारे आगे से चिनि थानियो मीडिया रो करै ताक तो मीडिया गोनां अम प्राय मास कायसानि सकां जों जागा जागाव प्रचार खलाय रजाकं हा काजै अम जों मुतामुति बनि बाङैनो ता प्राय साब्रंखौ सिखलाय दं चिनि वर्किं बडी थेके सुरु खलायै जत बायनो जों आलाप बिलाप खलायमा दंलायो आलोचना खलायलायै बन मिटिं सिटिं खलायलायै बनि प्रस्तुति हिसाबै जों जथा सम्भव चेष्टा खलाय दंगो आरो जागा जाते चिनि विभिन्न दिक थेके जारा पुनर्थी फायनाय बरनो जाते जों कोनो असुविधा खलायै जेता बरनि खाकामां दर्शन खलायनि जेता खाकामां ओ जिनिसरनो जाते बर दर्शन खलायता मनाते आर अरनिबा बारा बेसि तंगिया जेहेतु बिया गानां अरनिबा फायनाय अरनिबा मात्र घन्टा कायसे सितंनाय हयतोबा आरो जागाव ते आदांगो ताय दिक सदिक गखे मायो सकसि बनि परे हिंका के अरनिके हायनि हाय लामागो आं दय कक दिगि थांनाय आंनि परे हिंका के दालाक दिगि गुरि फिसिनाय लाता बखेना के उमत पारा कायसे न तंनाय बा आरो आगि नायके ने पारा बिसिङाव गुरिनाय अम हायं हाता केते कायसा प्रश्न मासन जेहेतु र मालाय फायनाय मा बा अरल बाहाय अर देते कायसा हाय बांसाय जसना पिनाय ना बाहाय र खायनाय बांसाय बोलते जागा जागाव बांसाय खलायमाने जेमन चौगिरि न बांसाय खलायमाने बहायखायनो अरनियो बिया गोनांनि बाता बांसाय खलायजाक फिनाय आरनियो न बासो फायनायता बहायनो जेते बता न गुरिनाय बता हजना अरनियो तंसंनाय न बिया करैनो गुरिबो याखौयनो बरनियो आसंनायता के बुसे तारिख रक समबत मालाय तो बैसाग मासे 1 तारिख बिसिकताल एकदम बिसिकताल आरनि 6टा दिगि फयनि एकदम 6टा बरक लामंनाय लामक फायते अरनियो जत दर्शन खलायनाय रक बायसि फायनायबा तलुक फां मायो जत सम्भव दलायनि चेष्टा खलाय दंगो कारण अरनियो दायित्व सफैमा कैसे यां पुनर्थि फायनाय रक बाहायनो ठीक मते खलाय समय मानाय हायके माया खानाय ओलके दरा दखुंनाय जाते दरा दखु उमनि थेके जों किछु तारे हाय मानातै बनि बाङैनो जों अरनिबा कामी केतालनि खेरफां कामिनि ठीक 6टा समय लामक फायला हाका और 10टा दिगि रक सरे सब फायमानो बना आप्रान चेष्टा खलाय जानाय हाय हाता पानि 10टा के ओकरा साना बुलाय हामबाय साउ सत्रबै